अदालगुरिनि बरमाकुलियाव आसामनि रायजो बेंगिरि गलाब चन्द्र खाटारियानि आगान रायजो बेंगिरि खाटारिया जिल्लानि सिङाव बरलादै जगायथाय बिथांखिखौ नायगिदिंहैदों। बे बिथांखियाव फिसाब्लाबो नाथाय गोबां आंखालनि जेंनाखौ समाधान खालामनो हागोन। दिनै रायजो बेंगिरि गलाब चन्द्र खाटारिया अदालगुरि जिल्लानि बरमाकुलियाव सौहैनानै बिथांखिखौ नायगिदिंनायजों लोगोसे रायजो राजाफोरजों सावरायलायो। रायजो बेंगिरि नायगिदिंनायाव समाव एमएलए गबिन्द बसुमतारी, जिल्ला बेंगिरि आरो माखासे मावख'गिरिफ्राबो दंफायोमोन। प्रकार के खर्चे से सीधा ही ग्रेविटी से 2700 घरों को टैप से पानी पहुंचाने का काम हो रहा है। तो मैं सोचता हूं कि अगर रॉ वाटर हमारे पास ज़्यादा है तो इससे बाकी लोगों को भी अगर हम जोड़ दें तो मैं सोचता हूं इस एरिया में एक बहुत बड़ी आवश्यकता जो महसूस होती है उसकी पूर्ति होगी। पूरा प्लांट देखने के बाद लगा कि वास्तव में किसी ने इस नदी के सीधे पानी को कैसे उपयोग में लिया जा सकता है। प्रोजेक्ट तो भले छोटा है लेकिन इसका जो सोच है वो बहुत बड़ा है। इस सोच को आगे अगर बढ़ाएं तो मैं सोचता हूँ कम खर्चे में और अच्छा शुद्ध पानी देने की क्षमता हमारी है इस एरिया में, विशेष करके क्यों कि जहाँ से नदी प्रारंभ हो रही है वहाँ रॉ वाटर ही अपने आप में बहुत शुद्ध होता है। जैसे जैसे आगे बढ़ता है आसपास की गंदगी और हम सब लोग भी गंदा करते हैं, उसके कारण से वही पानी जाके गंदा हो जाता है। तो जहाँ तक संभव हो सकता है इस रॉ वाटर का अधिक से अधिक उपयोग कैसे हो, इसके लिए मुख्यमंत्री जी से भी बात करके जो कुछ मुझसे संभव होगा करेंगे। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाय होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथायबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।